बे भिडिअखौ आं ब्लग भिडिअ बनायनानै आंखौनो सारप्राइज होनना मोनदों आरो माने बे नै दायो फुंनि 4:30 ओंखारबाय आं थांनो गुवाहाटीनिफ्राय बक'सिम आब'खौबो लिंनायमोन आङो ओमफ्राय खेबनैसो फोजाबाय आं गैया माथो होआसै बेनि थाखाय आं हारसिंनो फैबाय आरो नैयाव थाव सोबाय नै आं बक' मोनफैबाय बक'निफ्राय बै मन्दिरसिम लामाया बिदि आरोना खिन्थु ससेनिफ्राय एसे मोजां होमबाबो गारिफोर फैनो हायो आरो नै बैनो मन्दिरा खाथियावथ' बिराद मोजां नोलै नै मन्दिरखौ मोनबाय आं गेटखौ नै गारिखौ पार्क खालामनानै थांनांसिगोन गोजौआव रियेलावथ' माने एसे खोमसिहांसोमोन फुङावनो थांदोंमोन ना आङो ओमफ्राय हारसिंथ' थांथारनाङालै आं हारसिं थाना होमबाबो आं थांबाय आरो माने आं गिनायमोन खिन्थु दै माबा हाबनाय टाइमाव माने माथिं बायबा माथिं माबाफोर ओंखारसिगोन नामा माबा इदि मोननायमोन माने आं बे गाखोबाय थानायाव होमबाबो थांबाय आरो आङो खिन्थु मबाइलाव बिदि खोमसि नुवाखै स्रांसो नुदों माने आंथ' दहाय जेरैबायदिनो फैनाय आंथ' सानाखैमोन जे बेयावबो दखान दं होननानै लाक मोजांमोन आंहा नङाबाथ' आं साननाय रावबो गैया खोमा आं हारसिंनो फैदों होननानै ओमफ्राय बेनिफ्राय दै लाबाय आङो बायदि थेंक इउ नोंथांमोना सानदों खोमा इमान सिरि सिरि देखायगासिनो होननानै सिरियानो सिरि बेयाव सिसि ब्लकनिबो प्लास्टारनिबो हानिबो ओमफ्राय नै बेयाव दसे रेस्ट लानायमोन आं ओमफ्राय थांफिनबाय आरो इमान मोजां नुहुरो इनिफ्राय फनावसो मोजां नुवाखै ना मा हमनोनो हाला आं खिन्थु रियेलाव बिराद मोजां आरो आं केमेरायाव बिदि फार्स्ट टाइम माने केमेरायाव नायनो हायाखै आं
आं जेरैबायदि दा मबाइलजों भिउ खिनिखौ देखायनो हादों मबाइलाव बिदि नुवाबो जानो हागौ खिन्थु रियेलाव बिराद मोजां माने बिराद Yo, ayo ओरैबायदि मैसो बेरानि बायसा मेंनाय खोनासोबायलै आङो नों मेंनायसो खोनादों नों थांबाथ' भगबान दिरुं खानासो लाबोनांगौमोन खोमा खिन्थु भिउआ बिराद मोजां दे आं थाङासै मोजां जाबायलै खिन्थु दा नेक्स्ट साननैसो उनाव थांगोन गाइस नोंथांमोननो आं बिराद मोजाङै दिन्थिगोन ओमफ्राय जोंहा टिक्लाथ' बारा रोङा नालाय भिडिअ खेबनो इदि लोरि खेबहैयो आरो इमान मावसोदो नङा फार्स्ट टाइम ना बेनि थाखाय बिदि जाबाय आरो जाथ्रा रोंथाराखै सरि गाइस समाव एकेबारे भिडिअखौ बोरैबा लोरिजोबदो भिडिअआनो अब्लाबाबो जोंहा टिक्लाया आंनि थाखाय अननानै भिडिअ खालामना लाबोनायखाय आं नोंथांमोनसे शेयार खालामबाय आरो ओमफ्राय खैथासो जागौमोन सिरिया आंथ' भिडिअ 500 होनफ्लांदों खोमा 1000 फोर जागोन खोमालै आयौ बिराद गोजानलै 2 केजिसो रानथें जाखागोन खोमालै मा थांबा थांनांगोनलै रावबो मानसिबो गैयामोन नामा फार्स्ट थांनायाव रावबो गैया ओमफ्राय आं सानबाय रावबो गैया होननानै गिनायखौथ' गिबायमोन ना आं ओमफ्राय गेजेर ससे दखान मोनबाय दखाननि उनाव गथ'आ आंखौ जासिबायलै दै ओमफ्राय दैखौ जासिनानै बोरैबा लांफानायखायसो ओजोंहाय मोनहैनायाथ' रावबो गैया दैबो मोनलोंनाय नङामोन ना उनाव गथ'फोरासो सोरबा इउटिउबार फैबाय ओमफ्राय माबा मा होनो सेन्देल गानलांनो मोना मन्दिरनि स्टेपनिबो मोना मोजांथार माथो मन्दिरा न' थांगोनलै आङो मोजां थांनो ओंखारबाय गिथावथारलैयाव हारसिंथ' फैथारनाङालै आंथ' दिनै फैनायनि थांनायनि हारसिं बे भिडिअखौ आं ब्लग भिडिअ बानायनानै आब'नो सारप्राइज होनना मिनिदों आरो माने माने बेयाव दाख्लैनिफ्रायनो फैगोन होनदोंथ' ओमफ्राय आं सानदों इमान सिरि दङ थ' हानाय नङा होननानै लोगोफोरखौबो होननायमोन आं ओमफ्राय बिसोरो माबा मोनसे प्रब्लेम जानायखाय फैनो हायासै ओमफ्राय बेनि थाखाय आं हारसिंनो फैबाय आरो फुंनि फैनाय टाइमाव बै स्टेर्सआव बिराद एसे गिनायबो आङो रावबो गैयामोन
बेयाव फैबाथाय एकदम कम्फर्टेबल लुज ड्रेस गानना फैनांगौ आरोना बेयाव नङाबाथ' सिरि थांनोसै नङाबा सान्दुं मोनलांगोन दाहाय डास्टबिनाबो बरियाथार डास्टबिन नङा माथोलाय आं थांनोसै बिदिबा नै आं दहाय थांना फैनाया